मानास सोकियाव बायदि गाबनि सिखिरि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोल मानास सोकिखौ नोंथांमोना गासिबो मिन्थिखायो आरो सिनायखायो जानांगौ। दा बे हाग्रा ओनसोलाव रोजा रोजा बायदि गाबनि सिखिरिनि मेलाखौ नुनो मोन्दों। सोमखोर मिथिंगा बिफां लाइफांजों बुंफबनाय मानास सोकियाव दासान्दि बायदि गाब गुफुर गोजा गोसोम नीला गाब आरो बायदि जाथिनि सिखिरिफोरखौ नुनो मोन्दों। मानास सोकि इक' टुरिज्म ससाइटिनि लेङाइ आफादगिरि दिरगौ तामां बिथाङा फोरमायदों दि सिखिरि मेलाखौ नायनो सोरबाफोर दावबायारिफोरा फैयोब्ला फुंनि 9 रिंगानिफ्राय मोजाङै नुनो मोनगोन आरो जायफोर सिखिरिनि सायाव रिसार्च खालामो बिथांमोनाबो खालामफैनो हागोन होननानैबो मिथिहोदों। बे सिखिरिनि मेलाखौ दैज्लां बोथोरनि जेठ आसार बे दानफोराव नुनो मोननाय जायो होननानैबो मिथिहोबावो। पखिला आमार चौकी पर्यटकस्थलीत भूटान बर्डाৰৰ ওচৰত পিকনিক স্পট আছে। ইয়াত পখিলা খুব হাজাৰ হাজাৰ দেখা পোৱা যায়। বিশেষকৈ এপ্ৰিল মে জুন জুলাই আগষ্ট এই 4-5 মাহ বেছিকৈ ইয়াত বিভিন্ন জাতৰ বিভিন্ন উপজাতিৰ ইয়াত পখিলা বাটাৰফ্লাই দেখা পোৱা যায়। তো এই পখিলা চোৱাৰ কাৰণে অসমবাসীৰ আমাৰ পৰ্যটক ভিজিটৰ সকলক আমি আহ্বান জনাওঁ যে আমাৰ চৌকি পৰ্যটকস্থলীত আহি পখিলা চোৱাৰ কাৰণে আৰু অসমত পখিলা ৰিচাৰ্চ পাৰ্চনসকল আছে। ৰিচাৰ্চ পাৰ্চনসকলক আমি মানাস চৌকি ইক' টুৰিজম ছ'চাইটিৰ ফালৰ পৰা আহ্বান কৰোঁ ৰিচাৰ্চ কৰিবলৈ ইয়াত আহিব পাৰে। পখিলা ইয়াত বিভিন্ন জাতৰ ভিতৰত আপোনাৰ বিশেষকৈ সাইণ্টিফিক নেম আমি নাজানো। বিভিন্ন কালাৰৰ আছে, আপোনাৰ নীলা কালাৰৰ আছে, আপোনাৰ মিক্স কালাৰো আছে, কলা নীলা মিক্স আছে, হালধীয়া কলা মিক্স আছে আৰু আপোনাৰ হালধীয়া ৰঙা কালাৰৰ মিক্স কালাৰৰো ইয়াত পোৱা যায়। তো সাইণ্টিফিক নাম আমি নাজানিলেও কিন্তু বহুত ধৰণৰ ইয়াত পখিলা আছে আৰু পখিলাৰ জুম ইয়াত দেখা পোৱা যায়। বিশেষকৈ পুৱা টাইমত আপোনাৰ 9টা 10টা বা 11টা বজাত বিশেষকৈ জুম হোৱা ইয়াত হাজাৰ হাজাৰ জুম হয়। তো এই পখিলা দেখা পোৱা যায়। পখিলা জমা হোৱা কাৰণটো এটা ছিজন থাকে। তো এই আপোনাৰ চৈত বহাগ জেঠ মাহত বিশেষকৈ আমাৰ ঘৰচীয়া হওক বনৰীয়া হওক জীৱ জন্তুৱে যেতিয়া অলপ বাহিৰত ওলাই অলপ মুকালত ওলাই জংঘলতে মুকালত অলপ চাফা জাগাত ওলাই যে এওঁলোকে পেচাব কৰে। পেচাব কৰিলে বিশেষকৈ এই পেচাবৰ কাৰণে পেচাবত বেছিকৈ জুম খায়। সেইকাৰণে মানুহে যেতিয়া এই ছিজনত বনৰীয়া বা ঘৰচীয়া জীৱ জন্তু ইয়াত জংঘলৰ ওচৰত মুকালত ওলালে তেতিয়া বেছিকৈ এই পখিলাবোৰ बेसिकै जुम खाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससी GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों।
बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101536360 70020261333 9101536360